खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गसाइगाव महकुमानि 1 नं गुरुमासर संकस दैमायाव मैया नाव जाब्रबथाय सोमजिदों। मख'नो गोनांदि नाव बेलथायनाय जाथायाव 1 नं गुरुमारासरनि थागिबि रहिम शेखनि फिसाजो रुमिसा खातुन आरो गुलाम हुसैननि बिसि साफिया बिबिया गोमाना दं होनना मिथिनो मोन्दों। संकस दैमायाव नाव बेलथायनाय जाथायाव 3 गोब्राब जोखोम जानाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जखम जानाय सुबुंफोरखौ आलिपुरदुवार देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जाबाय होनना मिथिदों। नैथि रादाबाव दं मैयानि T20 क्रिकेट वर्ल्ड काप 2022 बादायलायनायाव भारतआ बांलादेशखौ 5 राननि फारागथियाव फेजेननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे पुलिस IC अफिसारा हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दारां जिल्लानि सिङाव थानाय दुला पुलिस स्टेशननि इनचार्ज उत्पल बराखौ CID अफिसारफोरा हमदों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बे अफिसार इनचार्जआ सासे उन्दै बैसोनि 13 बोसोरनि हिन्जावसाखौ जुन दानाव जिनाहारि खालामनानै बुथारनाय दायनिगिरि कृष्णा कमल बरुवा मुंनि सुबुंनिफ्राय रां लाखुमानायनि दायाव बे पुलिस अफिसार इनचार्जखौ हमदों होनना मिथिनो मोन्दों। दायनिगिरि सुबुंनिफ्राय बे पुलिस अफिसार इनचार्जआ 5 लाख रां लांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बिजिरसालिया सा 53 NDFB नि सोद्रोमाफोरखौ केसनिफ्राय उदां खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिटिआरनि गाहाय हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया बुंदों बारग' NDFB नि गासै सोद्रोमानि केसफोरखौ बोखारनाय खामानिया गोख्रैयै सोलिगासिनो दं होनना बुंदों। बाथि रादाबाव दं आसाम केबिनेटनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मन्थ्रि मानगोनां उरखावगोरा ब्रह्मआ मैया मुसलपुराव मिया मिउजियाम लुनायनि गेदेर आयदानि सायाव बाथ्रा बुंदोंदि मिया मिउजियाम लुनाय आरो बेयाव नांगोल दोननाया राजखान्थियारि मोनसे सोलो बाहायनायनिसो होननानै बुंदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मिया मिउजियामखौ PMAY सरकारि न'आव बानायनायनि थाखाय थांनाय 1 सप्तानि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव सिल खालामना दोननाय जादोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।